हेलौ फ्रेन्ड्स, नोंसोर मिथिगौ नामा सासे मानसिनि मेगना बे बुहुमनि मोनबेसे कालारफोरखौ नायनो हायो? आरो नोंसोर मिथिगौ नामा जुदि जोंनि सोलेरनिफ्राय 10% दैनि आंखाल जायोब्ला जों मा जागोन? बे भिडिअआव नोंथांमोनहा बेबादिनो मोनसेनि रेन्डम फैक्टखौ मिथिगोन, जायखौ खोनानानै नोंसोरनि खुगानिफ्राय मोनसेल' सोदोब ओंखारगोन, बेबो आंनि थाखाय "You're awesome man"। भिडिअ जागायनायनि सिगां नोंसोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लेट्स बिगिन। फैक्ट नम्बर 1। जोंनि सोलेरनिफ्राय 1% दैनि आंखाल जाबानो जों दै गाङो आरो दै लोंनायनि गोनांथि जायो। बेबादिनो जुदि जोंनि सोलेरनिफ्राय 10% दैनि आंखाल जायोबा जों थैलाङो। येस। फैक्ट नम्बर 2। जुदि नों मेडिसिन मुलि जाखांनायनि एबा लोंखांनायनि हरखाब उनावनो आंगुर फिथाइखौ जायोबा बेजों नों थैलांनोबो हागौ। येस। फैक्ट नम्बर 3। मासे जिबौआ गावनि मेगन थाइनैखौ माब्लाबाबो जोख्लोबनो हाया आरो माब्लाबाबो मेगन मोख्रेबनोबो हाया। बेनिखायनो मासे जिबौआ जेब्लायबो गावनि मेगनखौ खुलायै बेखेवनानैनो उन्दुनो गोनां जायो। येस, बेयो ट्रु। फैक्ट नम्बर 4। बे फेक्टआ जोबोर साननो गोनां, सैथो आरो इन्टारेस्टिं। नोंसोर बयबो बेखौ एसे गोसो होनानै खोनासं। आइजोफोरा गावनि फुरा जिउनि गेजेराव 1 बोसोर समखौ आं दिनै माखौ गाननो बेखौ साननायावनो बारहोहरोनो, आरो बेखौ बावैसो मोनसे खालामलांनाय एक्सपेरिमेन्टनि मथे प्रुभ खालामनाय जादों। येस। फैक्ट नम्बर 5। नोंसोरो थालिर बिगुरखौ जाखांनायनि उनाव मा खालामो? येस, गाहरो नङाना? नाथाय जुदि नों बेनाना थालिरनि बिगुरजों स्कुल कलेजेसनि ब्लेक शुजफोरखौ हुगारोब्ला नोंनि जुथाया जोबोर साफा आरो नुनायाव गोजों जागोन। येस, बेयो ट्रु। माब्लाबा हुगारनानै नायनो हागोन नोंसोरो। फैक्ट नम्बर 6। नोंसोरो गोबां खेब नुबाय जानांगौ, मोनफ्रोमबो दैनि बथलाव एक्सपायरि डेट लिरनाय थायो। नाथाय नोंसोरो माब्लाबा सानफेरबायना बे एक्सपायरि डेटआ मानो होनाय जायो? बे एक्सपायरि डेटआ दैखौ गाज्रि जागोन होननानै फोरमाया, बथलखौसो एक्सपायर्ड जागोन होननानै फोरमायो। फैक्ट नम्बर 7। नोंसोर मा सानो जोंनि मेगना मोनबेसे कालारफोरखौ नायनो हायो? नोंसोर बुंनो हागौ जोंनि मेगनाथ' अनलिमिटेड कालारफोरखौ नुयो होननानै। नाथाय मानसिनि मेगना मोनथामल' कालारखौ नायनो हायो, आरो बै मोनथाम कालारफोरा जाबाय निला, गोथां आरो गोजा। बाखि जेसेबांनाखि कालार जों बे बुहुमाव नायनो हाया मानो, बे गासैबो कालारफोरा बे मोनथाम कालारनिनो मिक्सचार लगाय-लथायजों सोमजियो। बेनि हेफाजाबै जों बे बुहुमाव 1 कौटिनिबो बारा कालारफोरखौ सिनायनो हायो। बे मोनसेनि फैक्टफोरखौ खोन्थानानै दिनै आं नोंथांमोननिसिम बिदाय लानाय जाबाय। जुदि नोंथांमोनहा आंनि खोन्थानाय फैक्टफोरखौ एसेबाबो इन्टारेस्टिं मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो एन्ड बेल आइकनखौबो प्रेस खालाम।